हामबाय दिनै रिङै दुरजाक सिनि ककथुमनाय सिनि मिडिया बन्द रखनो ब्लेके हामबायो जों दिनै जरुरी खालाय जे मिडिया रिङै माना हामानि अबनो सिनि खायसे कारण जों फैनाय जानुवारिनि 6 तारिखनि सिमि सिनि ब्लेके नांखुमानि मुभमेन्ट खालायनानै दिनै थांताङो बनि बागै जों फैनाय 6 तारिखआव समस्त IPF दिनै ब्रादारहुड अर्गानाइजेशन सेटा तंनाय बरक बाय मिलिवै आसु बायै सेंट्रल कमिटिनि माध्यमे जों सिद्धांत नाहारका जे फैनाय 6 तारिखनि सिनि मुभमेन्ट सुरुनाय बनि बागै जे मुभमेन्ट सुरु जों बनि बागै खालायनायो जे त्रिपुरा हास्टेव आगे जे थानाय 2009 नि सिमिने जे सिनि IPF त्रिपुरालेण्डनि बागै आलादा राज्यनि जे डिमान्ड खालायदोंमोन अबनो रोखसावैनो जों दाबो बाहायनो कन्टिनिउ दाबो जों डिमान्ड खालायनो थानाय बनि बागै जों बिसेस खायै हजाराव त्रिपुरानि सानमानि साथा साथा गोसाराव किसा सिनाव माने त्रिपुरा सार मोनबाय ताइबो खतिकाराव खायके हानयां